नोंहा मा जादों? नोंखौ माबाफोर जानाय बायदि मोन्दों आं। बासा ओइ बासा आंहा जेबो जायाखै। आंखौ दसे सिरि थानो होलाय। थांलाय नोङो गावनि रुमाव। नों मानो रागा जोंदों? नोंनो माबाफोर नांगौबा आंनो खोन्थाना आं नोंनो होफैगोन। नों बिदि रागा जोङो। हारे बाबा आं नोंखौ रागा जोङाखै। आं हारसिं गावखौसो रागा जोंदों। आंनो जेबो नाङा आरो नांगौ जायोब्ला आं नोंनो खबर होखागोनथ'। नों थांलाय नोंनि रुमाव। जोमै, आं हिजोराजों थाफानायखायनो नोंखौ सोरबाफोर मुगैदों नामा? ना आं नोंनो ओंखाम ओंख्रि संना जाहोनाया गोथाव जायाखै नामा? ओइ बासा बेफोरबायदि जेबो गैया। बेफोरबायदि जेबो नङा। आं नोंखौ बासिनो हाया। ओइ बासा आंहासो एसे प्रब्लेम जादों। जेराव आं आन्दायनानै दङमोन बे समाव नों आंखौ बासायबाय। राहा लामा गोमानानै दङमोन जिउआव, नाथाय नोङो गोदान जिउ होफिनबाय। बासा नों बायदि एसेबां अनसुला मानसिखौ आं लोगो मोननानै आरो आंनो बै फाफि हौवाखौ मानो नांबावगौ? अ, नों माने नोंनि बै गारबोनाय हुवानि खोथाखौसो नों सानगासिनो? बासा आं बै गारबोनाय हुवानि खोथाखौ मुंबो सानाखै आरो आंहा बेनि खोथा साननोबो गोसो गैयामोन। मैया बबेनिफ्राय नम्बर मोनखोथाय आंनियाव फन खालामदों। फन खालामनानैलाय मा माथो बुङा बे नोंखौ? मा बुङा बे नोंखौ? ना लांफिननो नागिरदों नोंखौ? औ, आंखौ फन खालामनानै जोबोद बुरखायदों। आंखौ लांफिननो नागिरदों। जोमै, बिदिब्ला नों बै हौवाजों थांफिनगोन? हो जोमै, नों बै हौवाजों थांफिननोसै? बासाहाय मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो गावनि हौवाया हौवाखा। माथो बोरैबा बोरैबा अनखांनायबो मोनो। बोरैबा बोरैबा गोसोआबो जायो थांफिनो। आरो बोरैबा बोरैबा रागाबो जोंनो ओंखारो आं। गोदो बै समाव जेब्ला आं बेनि हिन्जाव जानानै दङमोन आंखौ खम बुयोमोन बियो। बेफोरखौ गोसोखांबाथाय रागासो जोङो आं। आरोथ' आङो मालाबा गैयै समाव, मालाबा एसे अभाब जानाय समाव माबा माबि खावोमोन नालाय, बै समावबो बियो आंनि हौवा जानानैबो आंखौ एसेबो बासायथारामोन। बांसिनसो रायो बुयोमोन। बेफोरखौ नायबाथाय बागारोहाय आं थांनो। साख्रि मावलायो बियो। नामावथ' साख्रि अफिसार, नाथाय बिनि मोननाय बेथनखौ आं थाइसेबो मोना। सोरनो होयो। अब्लालाय नोंलाय मानोथो बेजों थांनो सानफिनबावखो? आं थांनो सानाखैना, नोंनो खोन्थादोंसो दा। होमबालाय माखौथो जिरायनानै गोमजोर जोर थाबाय थाखो? फैदो जोंहा ब्लक खालामहैनोसै। रलाय बासा आंथ' नोंनि न'आव दङ। मानसिफोरा जोंखौ मा होननानै सानगोन? आंबो नोंखौ बासा होननानै बुङो, नोंबो आंखौ जोमै होननानै बुङो। जों सानैजोंथ' माबा मोनसे सोमोन्दो खालामना लानांगोन ना। बिनिखायनो नोङो दिनैनिफ्राय आंखौ आब' होननानै बुं दे। नोंथ' आंनि एसेबाबो उन्दै जाखागोन। बेनिखायनो नों आंखौ दिनैनिफ्राय आब' होननानै बुं, आं नोंखौ दिनैनिफ्राय आगै होननानै लिंगोन। जाबाय ना? जागोन दे आब'। थुदो जोंहा बिदिब्ला ब्लक खालामहैनोसै। बाथो अलंबार सलंबार। जोंहा ब्लक खालामहैनोसै। आया अलंबार, मासे दुरबल नुदोंब्रा नोंखौ। माबा हिनजाव थैजानायथां माथां दुरबल दुखु थाथारदोंलै। हामा नुयोलै, एसे फिट जाब्रा फिट। दालाय हिनजाव थैजायाखै? हिनजावजों गारजानाय माने हिनजाव थैजानाय बायदियानो जाबाय दा आंलाय। मिथिया नोङो? खुसि मोनदों नोङो आंखौ खुसि मोनदों? हिनजाव थैजानायखायनो खुसि मोनदों नों? खुसि मोनदों नोङो? आंहा दे बेसे खर' गरम जागासिनो। मानोथो खर' गरम जानांगौब्रा? हिनजावा सासेल' नामालै संसारावलाय? जोमियानो माथो मैया फनाव बुंहरखादों, तामिलनाडुनिनो सासे हिनजाव लानानै थांदो नोङो होननाया। बिदिनो खालामदोब्रा। बेनिफ्रायनो सोरबा सासे हिनजावफोर खनखांनानै लाना थांदोला बायदोब्रा। मा बुरबक खोथा बुंबाय थायोलै नोंलाय गोमथा? हिनजावखौखि सोरबा खनखांबानो मोनलाबायो नामा? मालायनि जायगा ओरैनोबा खोनाखायो बेफोरबायदियाव बिराद मानसि बुथारग्रा दाखु थायोनो। सोरबा हौवा गोनांखा हिनजावफोरखौ दांफ्लांना लाथोंसै, थबसियाव बाथोन देजानाय बायदि देजानो। मोनाखैथ' नोङो? बिथिंबो गियो बिखौबो गियोब्ला मानोथो सिन्था खालामबाय थादों? बालनदायैनो थादोब्रा, बालनदायैनो। हिनजावनि खोथा सानाखैलै आङो गोमथा, हिनजावनि खोथा सानाखै। दरेनि फैसा दाहार लानायखौसो जिंगासिगासिनो आं। दरेनि फैसा दाहार लानायखौ। फैसाथ' आखायाव थाइसेबो गैलालै। दरियाथ' फैसा होनो हायाबा हा हु सुनानै लाजोबगोन होनना बुंदोंना। दा बेखौसो बांसिन सिन्था जाहरगासिनो आङो। लाबाय नालाय होखानांसिगोन दा नोंलाय बेखौलाय। आदसा अलंबार, दालाय नों मा खालामनो सानखो?
नों जोमैखौ लानानैसो थांमारगोन सानदों ना बेलेग हिनजाव लानानै थांगोन सानदों ना लायालासिनो थांफिननो होननानै सानखो? दे गोख्रै सानदो। बिदि रुम सिङाव थाबाय थानानै साननाया जायो नामा? थौ ओंखारनि बाहेराव। जोमैखौ बहाबाफोर लोगो मोनगोन आं। आरो जोमैखौ लोगो मोनाब्लाबो सोरबा एसे राग'नाय हिनजावफोरखौनो बुरुनाबाबो लाना थांसै। थौ बाहेराव ओंखारदो। आबै औ आबै ओइ आबै नों आंखौ दिनै सोंगोन ना आबै नोंहा मा खबर होननानै? आबै फिसायाथ' मालाबाबो बिदि बुंफेरा ना फिफायासो माबाफोर जाबाय? आबै नोंनि बाबाया माबायदि जाखो? आबै नों न'आव थानानैलाय बाबानि खबरखौ माबोरै मिथिनो? खबर लाब्लासो थांब्लासो मोनथिगोन दा। बाबायालाय थिगैनो थागोन आरो। आबै मा आबै मा बुंनो नागिरदों नों दिनै? मा जादों आबै? नोमफायाथ' थिगैनो दङ ना? बाबाया थिगैनो दङ आबै। आंनि खोथाखौ गोसो होना खोनासं आरो आंखौ नोंल'सो मदद खालामगोन आबै। देलाय आबै सना बुं मा जादों नोंहा? आबै मामा बाबाखौ नोंल'सो बुंनानै आंखौ बासायनो हासिगोन। आबै मामा बाबाया आंखौ डक्टरजों हाबा खालामनो नागिरदों। डक्टरजों हाबा खालामनो नागिरदों? बेथ' मोजांसो बाथ्रा। नाथाय आबै आं गावखौ सासे सेंग्रानो गथायखानाय दङ। बे सेंग्राजोंसो आं हाबा जागोन। मा बुंदों नोङो? आबै जेब्ला बाबाखौ फोसाबनो थाखाय आखायाव फैसा गैया जादोंमोन बै समाव आङो सासे सेंग्रानियाव गावखौ गथायनानै 2 लाख थाखा लानानै फैदोंमोन आरो बे सेंग्रायाबो हरबाय। ओमफ्राय ना आबै जेब्ला आं थाखाखौ लानानै फैयो बिनि उनाव मोनथिफैबाय आङो डक्टरजों आंनि खोथाया फिक्स जानानै थाबाय। जेनेबा बेफोर खोथाखौ आंनो मानो खोन्थाखो? आबै आं बबेथिं आगान होनो जादों? ना आंनि खोथा होनाय सेंग्रानो ना मामा बाबा खोथा होनाय सेंग्रानो? आं साननानै मोनहराखै आबै। नोंनो माबा मोनसे बुंदो ना आं सोरजों हाबा जानाया मोजां जागोन? नोंलाय माथो सानो? बेनोथ' जाबाय आबै खोथाया। मामा बाबाया आंखौ खांदों फेदेरदों। मामा बाबानि बायदि जानो ना आं गाव जबान होनायजों जानो? आबै आं दा नोंखौ मोनसेल'सो बाथ्रा बुंनो हासिगोन। नों रायलायनो नांगोन मिन्थिबायना? नों सानै सेंग्राजोंबो नों रायलायनो नांगोन। माब्रै आबै? माब्रै माने नों सानै मानसिजोंबो माबायदि रायलायनो नांगोन नों सानै मानसिखौबो लोगो हमदो। बेनिफ्राय बुं डक्टरनो नोंनि जबान होनाय मानसिनि बाथ्राखौ नों बुं आरो नों जाय मानसिनो जबान होदों बे मानसिनो डक्टरनि खोथाखौ बुं। मिन्थिबायना? नों बाथ्राखौ बुंनोबो गोरों जानांगोन। औ आबै ओमफ्राय बेनो जाबाय नोंखौ जायानो बांसिन अनो बेनो नोंनि खोथाखौ मानिगोन। मिन्थिबायना? आरो बेयावनो नों सिनाय हागोन सोरबायदि मानसिया गियानि। डक्टरा गियानि ना नों जबान होनाय सेंग्राया गियानि? नोंनि जबान होनाय सेंग्राया जुदि गियानिब्ला बुजिग्राब्ला बेयो डक्टरनो नोंखौ गथायगोन। आरो जुदि डक्टरा गियानिब्ला डक्टरा बुजिग्राब्ला बेयो नोंनि जबान होनाय सेंग्रानो बियो नोंखौ गथायगोन। मानो होनोब्ला नोंखौ मोजां मोनग्रा मानसिया नोंनि माब्लाबाबो गाज्रिखौ नागिरनाय नङा। बियो नोंनि जेब्लायबो मोजांखौनो नागिरगोन। बेयावनो नोङो हमदां हागोन डक्टरा मोजां ना नोंनि जबान होनाय सेंग्राया मोजां। सोर सासेया मोजां बेजोंनो नोङो जा। नंमारगौना आबै? औ फिसौ नों आं बुंनाय बाथ्रा बायदिनो खालाम। जागोन आबै आं बिदिनो खालाममारनोसै। नाथाय आबै बे बाथ्राखौ मामा बाबाया मिथिनो नाङा दे। जों सानैनि गेजेरावल'। जागोन आबै आं नोंजों जेब्लायबो दङ। बे एसेया मा खि जानो बे बिबैजों रायलायबाय थादों बियो? नोंनि एसेबां गिदिर बेमार जानानै थांबाय थाइसेबो फैसा होफादेरासै नायनोबो थाङासै खबरबो लायासै। बिमा बिफाखौ थैथों होननानै सानदोंदां। जों बिमा बिफाखौ नायनो हायाखै
आंनि फिसाजोजों रायलायनानैलाय मा हाला मोनो बिमा बिफाखौ अना फिसौखौ अननानैलाय मा हाला मोनो बिफा फिसाजोखौ न' सिङाव लानानै फै हनै मामा बाबाबो फैबाय इसा जानला माला खोथा दारायलाबाय दै बा बिहामजो मा बुंनाय जाखोहाय बेलाय जानला माला खोथा दारायलाबायबाय थानो मा बुंनाय जाखो बेलाय मा खोथाथो सिखोमाना दोननो नागिरदों मा खोथाथो दङ एसेबां बिदि बुंलायनो सिरि थायै नों जेबो खोथाखौनो रायलायनो नाङा नों गावनि फिसालाखौ नायालासे अनालासे नों आंनि फिसाजोखौ अननानैलाय मा लाबोनो इसा नोंबो न' सिङाव जल्दि थौ बिसोरजों जेबो खोथा गैया ओंखार मानो बाबा मानो बिदि बुंदों नों आबैखौ मानो रायदों नों ओंखारगोन ना नों सोंबाय थागोन न' सिङाव जल्दि थौ देरहा फिसा मा खालामनाय जादों बेफोरलाय फिसौखौलाय आंजों मानो रायलायनो होआखै ओमफ्राय नोंसोरो हौवा हिन्जाव मा जाबोखो मानो जाया जानो आयै आं एसेबां गिदिर बेमार जादों ना नोंसोर आंखौ खबर लाहैखो ना नोंसोरो आंनो थाइसे फैसाखौनो होखो हो मानो खबर लाहैनो आङो मानो नायहैनो आङो नोंसोरबायदि फिसाफोरखौ एसेबां बेसेन गोसा सनाफोरखौ फानखोमानायफोरा आं बिमाया दुखु मोनगोन ना मोना मानसिनि जिउआ बेसेन गोनांसिन ना सनाया बेसेन गोनांसिन आयै आंनि थाखाय मोननैबो बेसेन गोनां नाथाय आङो एसेबां दामि सनाखौ नोंसोरनो ओरैनो होआखैमोन एसेबां हाजारनि सनामोन बेयो उननि समफोरा माबा मोनसे खैफोद आफोद जायोब्ला बेफोरखौनो फाननानै नायबायबायनो हागोन होननानैसो आं नोंसोरनो होदोंमोन बे सनाखौ मा खिजानो नोंसोरो मालायनो होनांगौ नोंसोरो दा मालायनिफ्राय सहाय मोनफिनदों नोंसोरो जेरै मालायनो सहाय होदों नोंसोरनोबोथ' बिसोरो सहाय होफिनगोन ना बेनिखायनो आं मा खिजानो नायनो नोंसोरखौ थिग दङ बुजिबाय आयै जोंनो माइ हानानै हर आरो थुरसि लथा गासैखौबो रानदो मानो माइखौलाय मानो फागनांगौ मानो थुरसि लथा नांगौ नोंसोरनोलाय जुदा जानोसै जों जुदा नोंसोरजों जाफाला जोङो जुदा जानोसै जोङो जुदा डक्टर बिजामादै मोनगोनखायनो बिमाखौ नांला बिमा बिफानि जाहोनायखौ नांला आया बेलाय बोरै मिथिखो सानना लादो बिदिनो नोंसोरनि जेबो गोनांथि गैला डक्टर बिजामादै मोनोब्लालाय आरो नोंसोरखौलाय मानो नांबावगौ दिनैनिफ्राय जों जुदा जानोसै बिसोर गथ'फोरालाय बिदि बुंफेरनोनो रोङा दिनै मा जाबोखो ना सोरबाफोरसो खोथा थुनानै होआखैथ' निसा हाया बिसोर जुदा जानो बिमाया सानसे माइरं दैरं होफैयाबानो रसा नांनानै थाग्रा मानसि जुदा जानो बिसोरो जाथों जुदा नायनायाबो माबायदि जायो आया आब' नों केमेरा स्टेन्डखौ लाबोआसै ओहो लाबोआसै गोसोखौबो मोजां नाङाखै नालाय बेनिखायनो दिनै खालामगोन ना खालामा साननानैनो लाबोआसै आङो मानो लाबोआसै दे एसां मोजां जायगायाव फैदों जोङो बेफोरबायदिखौसो दा जोंनो दिन्थिनांगौ मानसिफोरनो ब्लक खालामनानै मानो लाबोआसै नोङो बरायनो गोसो जायाखै बेनिखायनो लाबोआसै गोसोफ्रा दसे मोजां जाथों होननानैसो दसे बेरायग्लांनो फैदों आं अलंबार आगै हनै जाय हौवाजों आं फाथैलाय बिसिलायदोंमोन बे हौवाया हनै ए आब' दाना मा जाबावगोन नोंखौ हमख्राब लाङोब्ला फैदो जमाय ओइ अलंबार खिथु उन होसोदो